सासे उन्दै गथ' जाया दिनै खिनानै दिनैबो खिबुखौनो सुनो रोङा। उन्दै नङालै, बेखौ उन्दै होना भट होबोबाय। बे 35 बोसोरनि सेंग्रा, बियो उन्दै नङा। नैबे जाय भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननि गेजेराव होबाय, बे भिडिअ क्लिपनि सायावनो नोंथांमोननि गेजेराव सावरायनो थाखाय दिनैनि गोदान भिडिअखौ लानानै फैदों। आरो बेजों लोगोसे मोनसे जाय बिसिडिसिनि सासे मासिगिरिनि जायनाखि भिडिअ भाइरेल जाबाय थानाय फेसबुकआव, दा बिनि सोमोन्दैबो मा खेंफोरथि होखो, बेनि बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेरावहाय लासैनो सावरायगोन आरो भिडिअखौबो होलांगोन। दा हानायमानि नोंथांमोना स्किप खालामाजासे जोबजासे नायलां, अब्लासो बुजि मोनगोन। आरो लोगोसे जायफोरा नैबेबायदि खौरां भिडिअखौ आपडेटखौ मोजां मोनो, अब्ला चेनेलखौ सापर्ट खालामनानै होनो हागोन। गिबि खौराङाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो लानाय बायदियै, जायनाखि थांनाय साननैसो सिगाङाव बिपिएफ हान्जानिफ्राय फैगौ एमपि इलेक्सनखौ बिथा खालामनानै जायनाखि पेनेल लिस्ट केन्डिडेटफोरखौ फोसावनानै होबाय, दा नैबेहाय जायनाखि प्रिथिबिराज नारायण देब ना मा होनो, बिथांनि सायावहाय गोबांथारानो माने गोजोननाय गैयै फोरमायनायजों लोगोसे इउपिपिएल हान्जानिफ्रायबो जाय इएम रन्जित बरगयारि बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों, जाय प्रिथिबिराज नारायण देबनि सायाव गोजोननाय गैयै आरो लोगोसे बिथांखौ उन्दै गथ' खिबा खिनानै खिबु सुनो रोङै नैबेबायदि बाथ्रा बुंदों। दा जोंनि गेजेरावहाय खोब इन्टारेस्टिं ना, राजखान्थिगिरि दैदेनगिरिफोरनि गेजेराव फारसेथिं नायोब्ला गोबांथार जोंनि गेजेराव खहा जानो थांगासिनो दङ, आरो फारसेथिं नायोब्ला बिथांमोननि जाय गावबा गावनि पावारखौ मोननो लुबैनानै बेबायदि बाथ्राफोरखौ फिन गावजों गाव बाथ्रा दान्थेफिनलायनाय, बेफोरो खोब इन्टारेस्टिं बायदिना। दा बेनि गेजेरावनो बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथां साराहाय जिथु प्रिथिबिराज नारायण देबआ 35 बोसोर बारबाय, सासे सेंग्रा गिदिर जाबाय, नैबेबायदि बाथ्राखौ बुंदों। गणतन्त्रआव बयहाबो मोनथाय दं, खिन्थु जायबायदि मानसिखौ बिथांमोना पेनेल लिस्टआव सोफादों, बिथांखौथ' दिनै जोंनि बर' समाजाव मानसिनि लिस्टआवनो दोनखाया। मानोना जोङो मोनदों जे सासे उन्दै गथ' जाया दिनै खिनानै दिनैबो खिबुखौनो सुनो रोङा, बेफोरबायदि खिबु सुनो रोङै, मोखां सुनो रोङै मानसिया जुदि बर' हारिखौ दैदेननो, बिटिआरआव सान्थि लाबोनो, बिटिआर बायदि हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान थानाय जायगायाव सेकेन्ड लार्जेस्ट कमिउनिटिफ्रा जादों मुसलमान, दिनै बर'फ्रा 12 लाक्स दङ बावहाय, आरो गोबां जाथि जनगुस्थि दङ, जायफ्रा दिनै जाय मानसिफ्रा दिनै बर' मुसलमाननि गेजेराव कनफ्लिक्ट खालामनो नागिरो, जाय मानसिफोरनि स्पेसआ बर' अना बर' स्रिस्टि खालामनो नागिरो, बेफोरबायदि मानसिखौ बिपिएफआ दिनै पेनेल कमिटियाव सोना दोननानै गावखौनो लाजि फोनांनायसो जादों। प्रिथिबिदेब नारायण मेसखौ उन्दै गथ'खौनो होननानै फोरमायदों। उन्दै नङालै, बेखौ उन्दै होना भट होबोबाय। बे 35 बोसोरनि सेंग्रा, बियो उन्दै नङा। गुबुन मोनसे खौराङानो जाबाय दासान्दि फेसबुकआव गोबाङै गोसारबाय थानाय बेरगाव बियाबनि टटलापारा बिसिडिसिनि मासिगिरि बिमल दैमारिखौ गुबुननि हिन्जावजों देहायारि आथोनजों सोमोन्दो जादों आरो लोगोसे लानानै खारदों होननाय भिडिअ फुटेजाबो गोबांथारै भाइरेल जाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बेनि सायावहायनो बिथाङा थार बाथ्राखौ खेंफोरथि होदों। बिथांनि मथै दा आजिखालि राजखान्थिनि खोथाना, माब्ला मा समाव मा जायो, ससियेल मिडियानि जुग जानायाव रावखौबो राव मा होननानै बुंबावगोन ना। दा बेनि सायावहाय जायफोरा माने फेसबुक पेज मोनथाम फेसबुक पेजाव हगारबाय, बै फेसबुक पेजनि सायाव बिथाङा गोख्रों एक्सन लागोनखौ बुंदों फैबाय थानाय समाव, आरो लोगोसे प्रुफ दङब्ला प्रुफ होनो थिनदों। दा बेनि समावहाय आंनि खुगाजों बुङालासिनो बिथाङा मा फोरमायखो, मा खेंफोरथि होखो, नैबे बाथ्राखौ नायनानै लालां। मैया जिथुनाखि आंनि सायाव नंखाय एलिगेसन लाबोदों, जायनोखि जों मिथिनाय पेज हिसाबै आमार दतमा बिपिएफ बे पेज मोनसे, आरो मोनसे भइस अफ बिटिसि मोनसे, आरो बिनिफ्राय भेरगाव निट बिपिएफ अफिसियेल, बै पेजाव आंनि नंखाय एलिगेसन अर्थात फोरमान गैयालाखौनो आंखौ मोनसे माने समाजनि गेजेराव मोनसे रायजोनि गेजेराव नंखाय बाथ्रा फोसावदों बै पेज मोनथामा। ओंखायनो आङो नोंथांमोनखौ दिनै हांख्रायनानै लाबोनाय जाबाय, आरो बिनि सायावनो आङो मोननैसो खेंफोरथि होनो थाखाय रायजो राजाखौ खेंफोरथि होनो थाखाय आङो दिनै थियारि। जिथुनाखि बे पेज मोनथामाव आंखौ एलिगेसन लाबोबाय, बै एलिगेसननि सायाव बिथांमोना जुदि फोरमान दङमोनब्ला, फोरमान थायोब्ला दिनैबो होथों गाबोनबो होथों, अब्लानिया आं रेडि जे बिथांमोननि पेजआ माबायदि एलिगेसन लाबोदों बेनि सायाव आंबो माने बिजिरनो थाखाय। आरो बिनिफ्राय। जिथुनाखि बै केसखौनो लाना बै एलिगेसनखौनो लाना जाय आंजों जोंस्रि बर' होननाय सासे हिनजावखौ माने देहायारि सोमोन्दो दङ होननानै बिनि हौवाया आंनि न'सिम भिडिअ रेकर्ड खालामलायनानै आंनि बिसिजों लोगोसे सावरायनानै बेनिफ्राय गावनि बिसि स्वयं बिसिखौनो जे आंनो गथायना गालांनो जासिनो जे बाथ्रा बुंलायलायदों बै बाथ्राफोरखौ आं सहायनो हायाखै। जायनि जाहोनाव आङो बैबादि माने सभाबखौ आं एसेबो इच्छा जाया आरो एसेबो गावनो गोसो जाया। दिनै बियो गावनि बिसिखौ एसेबां जुदि अनोमोनब्ला जुदि गावनि बिसिखौ अनोमोनब्ला बियो थोंजों फैलायलायनानै आंखौ फेस टु फेस आरो ओमफ्राय आंनि बिसिनो आंनि न'सिम जासिफैलायनो हानाय बोरै जाखो? आंनि खोनानाय बायदिबाथ' गावहानो बिसि सानै दं होननासो खोनायो आङो। दिनै रायजो राजाफ्रा बुंनाय बाथ्रा, मानो होनबा जाय हिनजाव गदाया बिनिया गथ' सासे गोनांखा आरो हौवा गोनांखामोन, अब्ला बैबायदियाव माने बिथाङा मालायखौ ओरैबायदि जे माने नंखाय फाव फान्दायनानै रायजोनि गेजेराव गुबुंले नोजोरजों नायहोनो थाखाय बिथाङा सेस्था खालामदों। आरो बेखौनो आं बुङो बिथाङा सोरनिबा इथुनायाव सोरनिबा लुबैहोनायाव हयथ' बे खामानिखौ बै पेज मोनथामनि गेजेरजों खालामनो नाजागासिनो दङ। ओंखायनो आङो बिथांखौबो गुरै खावलायदों, बिथाङा नितान्त जुदि साननो गोरोंब्ला बै खामानिखौ मावबाय थानाय नङा। आरो मोनसे खोथा, जाय पेजफोरा दिनै बे एलिगेसनखौ लाबोबाय थादों बै पेज मोनथामा जुदि गावसोरनियाव प्रुफ आरो ओमफ्राय फोरमानथिफोरा गैयाब्ला बिथांमोना बै हगारनाय जिथुनाखि पेजनि हगारनाय एलिगेसन नंखाय जिथुनाखि फोसावनाय बेखौ बिथांमोना बन्द' खालामनांगौ। आरो आं दिनैनिफ्राय गोख्रों मोनसे थांखि लादों जे बे पेज मोनथामनि सायाव आं एफआइआर होनाय जागोन, जेरावनोखि बिथांमोना जुदि दङब्ला फोरमानखौ लाबोथों।